गासिबो सानैजों कालेक्सन खालामलायनानै रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ लालायनानै ओमफ्राय गावनि फारसेनिफ्राय दाजाबनानै जों बेयाव 23,000 नैबे आबै आबौनि थाखाय सारादुआथ' खुंखांबाय नामा ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे गानग्रा जि जों बेवहाय आबौनि थाखाय गामसा ओमफ्राय बिनि गेजेराव आबैनि थाखाय ब्लाउस ओमफ्राय दख'ना आं बेखौ होनसै नामा आबौनो बेवहाय मिथिया गुवाहाटीनिफ्राय फैदों बिनि थाखाय थेंक इउ मिथि थाबाय मिथिया बिराद समनिफ्रायनो माने बे बुंबाय थाखादों आरोना मदद खालामनो ओमफ्राय लोगोसे दे होमबालाय सानैजों जयैनो मदद खालामलायनोसै होननानै जों भिडिअ खालामसै रायजो राजानिफ्राय जि अनसुंथाइ मोनो बेखिनिखौ जों भिडिअ खालामनानै जोंथ' बेबायदि खालामखायो नालाय स' बेबो बेवहाय हेफाजाब होबाय आरोना स' मिथिनि थाखाय थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मिथिया फंनैसो बुंदोंसै नामा मिथिया गावनि अननाय आरो सिबिनाय मा बुंनो सानो नङा होमबा मिथिया फंनैसो खुलुमबाय गासिखौबो आं आरो मा बुंबावगोन जा बुंनांगौ गिदिर गोलावफ्रानो बुंनानै थांखाजोब्बाय दा जोंनि गेजेरावथ' आदा जनागा गैला मानसिनि जिउखौथ' जों फैसाजों बायनो हाया थेवब्लाबो जों बेयाव मानि थाखाय फैदों रायजोफ्रा गासिबो मिथिखाबाय आरो दा थांनाय जि जाथाया जानाङामोन बेथ' जानानै थांबाय जों बेखौथ' दा मोनफिनला थेवब्लाबो जों आबै आबौनि मोखांखौ नुनानै माने बेफोरबायदि रायजोनि हेफाजाब लानानै जों जा एसे हायो जों आबै आबौनो होफैनाय जाबाय मानोना आंबो सासे गोरिब न'खरनिफ्रायनो बिलं खालामो थेवब्लाबो आं जा इउटुबाव एसे एनै मोनो बेखौनो खावसे रुम भारा होनानैबाबो जा एसे थायो आबै आबौनि एसेबाबो होफैदेरनाय जाबाय दा आबै आबौखौ बेखौनो बुङो माने जि जानानै थांबाय आबै आबौ जोंथ' आदा जनाखौ मोनफिनला थेवब्लाबो अरायसम जोंनि गोसोआव थांनानै थागोन आरो आंला जोबथायाव बेखौनो बुङो आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय थाबैनो जों जास्टिसखौ मोननांगौ नङाब्ला जों बेफोरबायदिनो नंखाय दायावहाय सासे नङा सासे बेफोरबायदि जिउ खोमाबाय थानांगौ जानो हागौ ओंखायनो जोङो जास्टिसखौ मोनोब्ला जों जोबोद गोजोनगोन आं बेखौनो बुंनानै दोनथ'यो थेंक इउ स' मिथि नार्जारि बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे जौगाफुनाय फावखुंग्रि नङा होमबा गोजोननाय थाबाय खेबसेबाव फिन आं बे बाथ्राखौनो बुंनानै बे जास्टिसनि बाथ्रा बुंबा जोङो जास्टिसखौथ' जोंनो नांखागौ गोबां जों जास्टिस खालामगासिनो दङ ओमफ्राय बिनि गेजेराव दिनै रुंसारि जनक कुमार ब्रह्मआ नाङा फाङा ओरैनो गावथारजादों बयबो रायजो राजाफ्रा नुदों मिथिदों नङा होमबा दा रायजो राजाफोरनि बे जायगानि मानसिफ्रासो मिथिगोन नङा होमबा आदै नोंसोरसो मिथिगोन बे माबायदि केरेक्टार नङा होमबा थ' रायजो राजाफोरा बेखौ मिथिनाय हिसाबै बा बेवहाय बिथांनि जेबो बेफोरबायदि दायनिगिरिनि माने जेबो केरेक्टार गैयामोन बायदि नङामोन ना बाट बिथाङा मोनसे सिखार जानांबाय जेनेबा दा इउएल बिदि गोदान आफाद ओंखारनाय हिसाबै खिजान रागा जोंनानैसो सोरबा पुलिसफ्रा बिदि खालामखो ना माखो नङा होमबा आरो खिन्थु जाय खालामदों बेथ' दायनिगिरि हिसाबै बिथाङा साजा होजाखानांगौ नङा होमबा बे माने जाय दायनिगिरि बेखौ फासि होबाबो लस गैया नङा होमबा खिन्थु सासपेन्ड आरो नङाबा माने फासि बे मोननैनि गेजेराव मोनसे नङा मोनसे जाखाथारनांगोन आरोना बेखौ गले गले बुंबोबाय थागासिनो दंखायो स' थेंक इउ स' माच बेवहाय जुथुमा जाफैनायनि थाखाय स्पेसियेलि नैबे ब्रादार बिथांनो आं खोन्थाहरबाय आरो लोगोसे बिथाङा बेवहाय रायजो राजाफोरखौ जमा खालामनानै होनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय दै ब्रादारा एसे गसंना होलाय बे दाख्लैबो एकदमबारे बिराद बे खेबथाम फैनायाव बे आंखौ सापर्ट खालामदों खेबथामावबो मिथिबायना खिन्थु मोनसे बाथ्रा बेखौसो बुंगोन आङो बेहाय लामा खोथेनाया जोंहा खिन्थु माने खदाल जावनानै फैनो गोनां जाबाय आरोना लामाखौ खोदोंसो हय खिन्थु सनस्लिबनानै होआखै गारिया जोंना फैयाखै आरोना गाहायथार नङा बिनि सिगाङावनो हाखौ लामायावनो होथेना दोनदों बै सिलाय दालांनि सिगां बे नैबे मा होनोब्ला जास्ट खोनानैल' दोनदों ओमफ्राय जावफिनना होयोब्ला माखासे गारि रिटार्न जाफिनलायबायसो फैनो हायिनि खदालबो मोना जोंसो मोनबाय बोरैबा जोंथ' आरो बै थांथारनांगौ नङाबा आखाइजोंबाबो ओरै हुलुगौसोमोन खदाल गैयाबा आखाइजों हुलुगौमोन आबै मिथिबायना एकदमबारे स' जोङो आबै आबौनि न'आवहाय जिखिनि माने डनेसन खालामनानै मोनबाय बेखौ जोङो मिथिजों आंजों दिनै होफैबाय गोजोननाय थाबाय खिन्थु दाख्लै बावहाय फैफानाय समावबाबो बारा एसेबां होनो हायाखैबाबो दिनै खिन्थु फाइनेलि जों होफैबाय ओमफ्राय इयुन फिउचाराव जों जेसेबां हायो आरो बिदिनो बर' हारिनि रायजो राजाफोरनि अलखद जानाय समाव जों मदद खालामनो नाजाबाय थागोन थेंक इउ आदैया माबा मोनसे फंनैसो बुंनो दङब्ला आदैया बुंनानै होसार बेनि थाखाय गोजोननाय थाबाय जोंनि बेसना गामिनि
जनक कुमार रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि न'आव नुजाफैनो हानाय मानगोनां जोंनि इउटुबार बियादय प्रकाश नार्जारि आरो बियादय मिथि नार्जारि बिथांमोनखौ जों बेसरखना गामिनि रायजो राजानिफ्राय आं जानानै बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बे दुखुथिया न'खराव नुजाफैनानै अनसुंथाइ होफैनो हानायनि थाखाय जों बयनि आं बे रायजोनि जानानै बिथांमोन सानैनि बियादैफोरनि थाखाय जिउआ अराय गोलाव लावथों होननानै आं बिथांमोनखौ बोर सारस्रि बावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। Thank you. So आं माने जोबथारनाय बुंखायो नालाय आं मा बुङोमोनलाय जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बर' हारिनि थेंक इउ बै ब्रादारखौ लाथारनांगौमोनलै बे ब्रादारखौ खालामना लालाय बेखौ खालामना लादारलाय जिरायनानै होनसै खोमालै ना माने जोंना गासिबो जेसेबांखिनि भिउवार्सफोर बिसोरनाव जोङो गोसो गोरबोजों आर'ज गाबज्रिदोंमोन नालाय आरो बिदिनो सम समाव बिदिनो खैफोद आफोदाव जोंनि साबस्क्राइबारफोरनिफ्राय बिएम सोदोब चेनेलनि साबस्क्राइबारफोरनिफ्राय जोङो मदद बिनानै जि मोनो नानि बिदि मदद हैबाय थायोमोन आरोना दा बे बेलायावहाय जा मिथि नार्जारि बिथाङाबो बर'नि सासे जौगाफु फावखुंग्रि बेबो माने आं बेबायदि खालामनायखौ नुनानै बेबो मदद खालामनो गोसो जानायजों दे होमबालाय बे फारसेथिं गाव बुंदोंमोन नालाय आंबो हैगोन आंनि फारसेनिफ्राय होनना बुंदोंमोन नालाय स' आं बुंबाय बेखौ थ' बिदिब्ला जयैनो गासिबो सानैजों लोगो नांनानै जेसेबांखिनि हायो हैनोसै दे होनना बुंबाय आङो ओमफ्राय बिनि गेजेराव बेजों आंजों ज' भिडिअ बानायबाय जि कालेक्सन मोनो बे गासै 36,000 जादोंमोन आरोना 36,000 होनो नामा बर'ना ओमफ्राय बेजों लोगोसे मिथिनाय आरो जोंनि ज' लोगो नांनानै गासै मोनसे न'खरावहाय 23 जाहैबाय आरोना मिन्स 36 जायोब्ला मोनसे न'खराव बेसेबां गोग्लैगोन जेनेबा 15 ओरैबा 6 नङा होमबा 18 नङा होमबा ओमफ्राय 18आवहाय जोंहा नैबे बिनानावनो 1000 एक्सट्रा माने जानायनि माने नैबे गथ'नि पाउडार बायदिसिना माबा बि होनो माबा हरदोंमोन आरो बानो माने नान प्र' नामा दा होफैबायना बेजों आरोना गासै मिलायनानै 23 होनाय जादों ओमफ्राय गाननाय होनाय जादों आरोना स' बेखौ फैसाखौ बेयाव दं सोनानै लाखादोंमोन खामाव सोनानै बिनानावनो गसंनानै होनाय जाबाय नाजावना लादो बे गासिबो जोंनि भिउ आंखौ खुलुमनांलालै माबा बे गासिबो जोंनि भिउवार्सफोरनि जोंनि जेसेबांखिनि साबस्क्राइबार आरो भिउवार्सफोर आरो लोगोसे माखासे गोजानाव थांनानै आर्मि एबा डिफेन्सआव मावनाय आदामोन आरो बिथांमोना बिराद खस्थ' खामानि मावहैयो गोजान थांनानै बिथांमोनाबो सोरबा 2000 गाहाम हरदों 3000 गाहाम हरदों मिथिबायना मिथि कल खालामहरदों आरोना स' बिथांमोनखौ सेलुट खालामो थेंक इउ जोंनि बे थांखि मोनसे लानायावहाय जे मदद खालामनायनि थाखाय स' थेंक इउ स' माच नङा होमबा आरो लोगोसे नानिया माबाफोर बुङोब्ला बिसोर जायफोर डनेसन हरग्रा बिथांमोनखौ मदद खालामदोंबा सापर्ट खालामदोंबा आंबो बिसोरनिसिम थेंक इउ होननानै आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा बिसोरनि साबायखर बावहरनाय थाबाय थेंक इउ स' माच आरो लोगोसे जोंहा बेयाव मिथिफैनायनि थाखायबो गावनि खामानिखौ गारनानै बा समय होफैबाय बेवहाय फैनायनि थाखाय गोजोनलाय जासिबाय नङा होमबा थेंक इउ स' माच थेंक इउ